रोंबायना रोंथारबायना रोंथाराखै थ' सालायबावनो हागोन So hello everyone, welcome back to my channel. थ' गासिबो फिन बरायनाय थाबाय आरोना ओमफ्राय जों माने टेम्पारजों थांखादोंमोन आरोना जोंनि सकआव उदालबारियाव माने बाइकखौ सलायफेराना जोंना आदैया दा बाइकखौ सलायदों आरोना नै दा सिखायदों आसोला रोंबायना रोंथारबायना रोंथाराखै थ' सालायबावनो हागोन थ'ब्रा वा दानिया नोंखौनो सालायनांसिगोनलै आं So guys, दा रोंबाय आरोना माने फार्स्ट टाइम स्कुटिखौसो सालायदोंमोन इयो ओमफ्राय बेफोरबायदि बाइकखौ सालायफेराखैमोन आरो दा दिनै माने गाव गोसो जादों आरोना बिदिनो सिखायनो होननायखाय ओमफ्राय आंबो सिखायबाय दाखालिनिफ्रायनो होनबाय थादोंमोन आंखौबो सिखायना होदोलै आदै होननानै ओमफ्राय आं दिनै गाव बुंनायखाय आं सिखायना होबाय आरो भिडिअखौ नायलांबाय था जोबजासे माने फार्स्ट टाइम आरोना ओमफ्राय गावसाबो फादारा माने लानो होनबाय थादों प्लेटेना मा लानो होनदों आरोना दा बाइकखौ इखौ रोंना थाबाथाय हाबाय आरोना प्लेटेनाथ' ओरैनो नर्मेल बाइकसोना बेफोर रेजें आरो आंनिया जाबाय गोलोर गाइस ओरैनो 220 नि मडेल आरोना इयो अफार दङ माने बायनायावनो इदिनोखा दिनै इजा थांबाय दं डाइरेक्टसो बापरे दे मोजां सालाय स' गाइस आं दा र' आदैखौ लाखिनो दा आरोना ओमफ्राय आङो सोंनि सालायना माबायदि मोनदों लाबाथाय नोंबो रोंसिगोन टेनसन गैला नायखो माबानो थाबा दा फाइनालि आदैया कमप्लिट रोंथारबाय आरोना बाइकखौ आं मा आं नोंनाव मोनसे बाथ्रा सोंनि नोंथाङाथ' बाइकखौ दा रोंथारबाय ओमफ्राय उनाव मा बाइक लानो सानदों नोङो माबा होनो डिउक 390 बा खेबसेनो माथो प्लेटिनाखौ फादारासो लागोनफ्रा प्लेटिनाखौ फादारा लागोन ओमफ्राय नों डिउक 390 ओमफ्राय दा इखौ सालायना माबायदि मोनदों नों बिदि मोनदो दा 220 सालायना मोनाबाबो जेनेबा इथ' जाबाय 180 नालाय 220 नि फिल्डखौ मोनबाय आरोना नै दा बयबो साना आंनिखौ 220 होननानै खिन्थु 180 सो लिरनाय दंखायो दैयाव नै माने इनिया भाइजारखौ आंनिखौ लगायना लादो होनबाय थायो माने बायनायावनो मडेलानो इदिनोखा दा बेफोरबायदि मडेलखौ मोनला आरो इयो इदिनो मडेलखा इनिया बे सलायनानै नोंथ' बुहुद मोजां मोनदों रोङाखै माने नैखौ प्लासखौ इखौ हमनानैसो नों माबानांगोन ना इखौ गानांगोन नङा सानायाव दि गाबबाय थादों या मानोसि खोनायाखै गावनिया हमनायानो मायबा प्रब्लेम जादों खोमा गाखोनो नोंदो गाखो आं भगबान नोंना हारसिं सलाय बिदिबा गासिबो भिडिअखौ नायलांबाय थादो दे मोजाङै फार्स्ट टाइम सालायबाय बिदिनो रोंना थाबा मोजां आरो प्लासखौ खिन्थु माबा हमना दै बाराद्राय हमखाना लासै ग्रोब हमना हो रोंबायानो दे ग्रोब हम प्लासखौ हमनानै एरखांना होदो माने लोगोफोर आंनिया बाइकआ माबादो आरोना जेनेबा बारा नांदो देसुन ओरैनो 1000सो बिदो आरो ओमफ्राय फैसायाबो बिदिनो मिलायाखैना ओंखायनो होनो हायाखै ओमफ्राय सानसेखालि बिदिनो ब्रेकखौ होनो हायाबा सिगांनिखौनो होना हरनोसै माने सिगांनियावबो बारा गैखायामोन नालाय एमटिनिखौ होना हरदो आरो सिगांनियाव ओमफ्राय दा बर्थमान सिगांनि ब्रेकजोंनो इउज खालामबाय थायो आरोना ग्रोब हरनांगोन खिन्थु अकस्मात हमना होबाथाय गोलैनायनि चान्स दं आरो माने डाइरेक्ट जाखायोना दा आदैया होलांबाय नै सोमलिगुरि आरोना इखिनिखौ जों उदालबारियाव थांदोंमोन आंनाबो मबाइल टेम्पारा दाख्लैयो जोंनि आइथाबारियाव थांदोंमोन ओमफ्राय फैबाय थानायावनो साइकेलजों गोलैनानै मबाइला टेम्पारा गावदो टेम्पारा माने अरिजिनाबो गावफादों आंनिया ओमफ्राय दानि मबाइल दखानिया होनबाय नालाय नोंनिया माबाया अरिजिनाल थांदो बेखौ होनो हागौमोन नायलांबाय थादों आरो ओमफ्राय ओइनो रोंलायबाय थांलायबाय आसला मोनाबाय हागोन हायाखै दा नर्मेल डाउनाव सलाय इमान रेस होनाङा इदि मिडियामाव सलायबाव रोंथारनांबाय ना नोङो
Paglaane. Salynwथ' मानसिया बुहुत एक्सपार्ट र' खिन्थु माबाखौसो फिदिंनायावनो बुहुत प्रब्लेम ने ओइ स' गाइस दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोसै आरोना मोजां मोनदोंबा लाइक खालाम लोगोसे शेयार खालाम आरो थाबैनो 1K खालामदोबो आंनिखौ थाबैनो 1K खालामना होदो आरोना बेखिनियानो सिगांनिसो दंना ओंखायनो हमथास्लाबनो हायाखै आरो मानसियाबो गाहाया बिदिनो जायो मानसि गाहाया कुनु दिन सालायना माने बुहुत रिक्स जानांगौ आरोना ब्रेक गैया नालाय सिगांनिखौबो अकस्मात हमनो हाया आदाया दिनै गोलोम फुजोबदों डिउक 390 सलिबावनो इयो इसोर हमथायाबा मा जागौमोन सिगांनि मा ब्रेकखौ मानो हमासै नोङो नोंना अफबो खालामदों ब्रेक हमनांगौ नों ब्रेक हमाखैना नों बावदो ना नों उनखिसो खाबाय थादो ब्रेकआ सिगांनियासो हाबाय र' मा होनो रायजोफोरखौ नों दा ओमफ्राय मा होनबावनो सोलायना बुरमोन खाननैसो उनाव सिखायनानै लाबावगोन गुड नाइट गासिखौबो गुड नाइट नामा दे बिदिब्ला लोगोफोर दिनै भिडिअ बेखिनिसै आरोना फिरसि आरो नुबावगोन बाय बाय